क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि कसुगावआव आईसीडीएस प्रजेक्टनि बानजायनायाव सराइबिलनि बसगाव गोजौ फरायसालियाव उन्दै खुदिया जोथोन लानायनि सायाव मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ फालिनायनि असिलायै फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरनो सांग्रांथि मेल खुंनायजों लोगोसे हिनजावसा गथ'फोरखौ रैखाथि होनानै गाहाम आरो गोजौ सोलोंथाइ होनांगौनिबो मोनसे सावराय मेल खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ बानजायदों कसुगाव आईसीडीएस प्रजेक्ट आरो डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावरमेन्ट अफ वुमेन सुंदयै DSEW। बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों कसुगाव आईसीडीएस प्रजेक्टनि गथ'साफोरनि जौगाथाय बिफाननि CDPO मुस्रिमा अनुपमा ब्रह्म, सराइबिलाव थानाय बसगाव गोजौ फरायसालिनि गोरायुं मुस्रि अजित कुमार बर्मन, सराइबिल मडेल हस्पिटालनि मेडिकेल अफिसार मुस्रि गणदेव नांबाम आरो बसगाव गोजौ फरायसालिनिनो लोगो फोरोंगिरि मुस्रि ज्ञानन्द नार्जारी, मुस्रिमा भबानी नार्जारी आरो AMCS यूनिसेफनि डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट कोअर्डिनेटर थरायना ग्रेस गेन्टे बिथांमोना। बेखौनो फोरमायनो सानदों आं दिनै कसुगाव आईसीडीएस प्रजेक्टनि CDPO जानानै बाहाय स्कुलनि सराइबिल हाई स्कुलनि गथ'साफोरखौ लानानै लोगोसे आंनिनो अफिसनि मावथिफोर सुपारभाइजार बाय दंमोन आरो लोगोसे अंगनबादि वार्कारफोर दं, लोगोसे पसान टीम दं। जों लोगोयै जयैनो जों हानजा सुनो नागिरदों। आं बेखौनो होननो नागिरदों जे दिनै बेटि बचाओ बेटि पढ़ाओखौ लानानै बियो मोनसे जोंनि गभ अफ इन्डियायाव लन्च खालामनाय जोंनि मानाव गेदेर प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारानो बेखौ 2015 22 जानुवारि खालि सिगां गायसनजेनग्रोदों। बिनि आसल थांखियानो जाहैबाय फिसा हिन्जावफोरखौ रैखा खालामनांगौ आरो गोजौ सोलोंथाइ होनांगौ। दानि जोंनि समाजाव ओरैबायदि माने सोलिदों, आवगायनिफ्राय सोलिबोनाय बियो फिसाजोफोरखौ बारा गुरुत्व होआ, लोगोसे हौवासा गथ'फोरखौ रासिन बेसेन होयो। बे जिनिसा खुनुदिन माने फारागाव फैनो नाङा, जायखौ जेन्डार डिसक्रिमिनेशन होननाय जादों। बियो जाहाथे फारागाव गोलैया, बिनि थाखाय बेनि दिनैनि रेलिनि गेजेरजों आं बेखौनो खौरां हरनो सानदों जे रायजो राजाफोरनो जाहाथे हिन्जावसा गथ'फोरखौबो रैखा खालामनानै बिसोरनो गोजौ मोनसे शिक्षा होनानै गावबा गाव माने उदांस्रियै जाहाथे खामायनानै हारसिङै गसंथानो हानानै बियो थांनानै थानायनि मोनसे राफोद मोनसे सोलोंथाइ लानानै दैदेनलांनो हायो। आथिखालाव जे नुनो मोनो बैफोर हाबाफारिफोरखौहाय बेखौ फोजोबस्रांनो थाखाय जोङो माखासे समाजनि मोनसे हेफाजाब नांगोन जोंनो। बे गथ'साफोरखौ जों जेसेबां हायो एसेबां सोलायहोनो थाखाय जोंनि आईसीडीएसनिफ्राय जों नाजागासिनो दङ। सोलोंथाइनि गेजेरजों आं सानो बिसोरखौ हाई एडुकेशन हाई सोलोंथाइ होनायनिफ्राय आङो फोजोबस्रांनो हागोन समाजाव, बेबायदि सानदों आङो आंनिफ्राय। ओमफ्राय जेसे हागौ आं एसे नाजागोन। बेनि थाखायनो आङो दिनै रायजो राजाफोरनोबो बे मेसेजखौनो हरनो सानदों दि हाई एडुकेशन होनांगौ हिन्जावफोरनो, लोगोसे बेखौ गावबा गाव आथिङाव गसंनो उदांस्रि जाहाथे थांनानै थानो हायो बिसोरो, रावनिबो आथिङाव जाहाथे रावनिबो आखाइयाव जाहाथे हमनानै थाया हिन्जावसा गथ'आ, बेखौनो आङो होननानै आङो सानदों लासैनो हाई एडुकेशन हाईलि एडुकेशन मोनोबा बेखौ सानदों आङो। ब्रेस्ट फिडिंखौ जोङोथ' दा सारा वर्ल्डआवनो ब्रेस्ट फिडिं उइक होननानै मोनसे सप्ता जोङो खालामगासिनो दङ। बे सप्ताया जाहैबाय 0 to 6 दाननि गथ'सा थानाय बिमा माहारिखौ सोलोंथाइ होनाय जायो। बे जोनोम जानाय लोगो लोगो बिमाया 0 to 6 दाननि गथ' गोरलै थानाय बिमाया खालि गावनि बिखानि गाइखेरखौल' जाहोनांगौ, बिनि बादै गुबुन जेबो जाहोनो मोना। लोगोसे जोनोम जानाय लोगो लोगो जेसे हागौ एसे खालि बे बिमानि गाइखेरखौनो जाहोनांगौ। बिमानि गाइखेरनिफ्राय आरो गुबुन जेबो साबसिन हामसिन गथ'नि थाखाय आदार गैया। जिहेतु बेवहाय मोनसे गोमो गाबनि मोनसे गाइखेर गयो सिगाङाव गथ' जोनोम जानाय लोगो लोगो, बेखौनो जोङो कलेस्ट्रम होननाय जायो। बाहाय हाइएस्ट आयरन मोननाय जायो। बे आयरनखौ जायोबा गथ'आबो एसे फिसा फिसौ बेरामनिफ्राय बारग'नो हानाय जायो। आरो लोगोसे बे समाव जोङो गथ'नो बाहेरानि जेबो बुस्थु जाहोनो नाङा, जेरै गोदोनि दिनाव होनोमोन बेरे मोदै जाहोनांगौ गथ'आ गाबबा, दै लोंहोनांगौ गाबोबा, खिन्थु बेफोरबायदिखौ खुनुदिन जाहोनो नाङा। बेफोरबायदिखौ जाहोयोबा लोगोसे आरो गुबुननि बिमानि गाइखेरनि अनगायै गुबुन मोसौनि गाइखेर, थेमानि गाइखेर बेफोरबायदिखौ जायोबा गथ'आ डायरियाफोर जानो हागौ आरो गुबुन बेमारावबो भुगिनानै थानो हागौ। आथिखालाव जे नुनो गथ'आथ' उन्दै बैसोआव जुदि सासे गथ'आ हाबा जायोबा बे समाव गथ' जोनोम होयोबा बेनि देहायावथ' जेबो माने देहायानो राफोद जायाखै, बेहा गावनो हारसिङै
थाबथानो थाखाय बिनि उनाव बियो माबायाव थैनायनि लामायावबो थांनो हागौ लोगोसे गथ'आबो थांगोन लोगोसे बिमायाबो थांगोन बिनि थाखायनो जोङो दा मोनसे स्किम होगासिनो दं दे उन्दै बैसोआव हाबा जानो मोना बेखौ जोङो खालामगासिनो दङ। ये प्रोग्राम बहुत सुंदर प्रोग्राम है क्योंकि ये हम लोग वर्ल्ड ब्रेस्ट फीडिंग वीक के साथ साथ जोड़ रहे हैं। तो क्योंकि ये बेटे लोग बाद में ये माँ बनने वाले लोग हैं तो इसीलिए इनका सबसे ज़्यादा बड़ा इम्पोर्टेंट जो होता है कि वो बेटियों लोग उनका पढ़ाई ख़त्म करना चाहिए ताकि वो एजुकेटेड माँ बन के ताकि वो उनका बच्चों माँ बनने के बाद भी वो लोग अच्छी तरह से ब्रेस्ट फीडिंग के बारे में और एजुकेटेड मदर अगर हुआ तो बच्चा को भी हेल्दी तरह उसको बच्चा को ले अपब्रिंगिंग हो सकता है क्योंकि अगर उनका पूरा इंडिपेंडेंट माँ अगर हुआ तो और एजुकेटेड माँ हुआ तो उनका बच्चा को भी देखभाल करने का उसका ज़्यादा प्रिविलेज होते हैं। जो लड़के लोग छोटे उम्र में शादी होता है उन लोग का ब्रेस्ट के बारे में मतलब कैसे बच्चे के लिए खिलाने के लिए क्या प्रॉब्लम हो सकता है आर्डर के लिए? ये खाना ब्रेस्ट फीडिंग बोलने से एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग बोलने से ये 6 महीना तक होते हैं। उसी के बिना अगर कुछ बिल्कुल पानी भी नहीं देना चाहिए और कुछ मोह वगैरह भी देना चाहिए। अगर कुछ कोई ब्रेस्ट फीडिंग का बॉटल में किया तो बच्चा का बार बार वो डायरिया हो सकता है। अगर डायरिया बार बार हुआ तो उसी को कुपोषित हो सकता है। अगर कुपोषित हुआ तो बच्चा पढ़ाई में बिल्कुल ठीक नहीं कर पाते हैं, बार बार स्कूल में एब्सेंट हो जाता है बीमार के वजह से और उसका फैमिली का भी पैसा बहुत ही खर्चा हो जाता है। तो इसलिए एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग के बारे में हर परिवार, हर घर और हर घर माँ लोग को इसी को मालूम होना चाहिए।